nangla. Sosiya boरै dङ? Sosiya बैयाव दङ. Tuh. Josku dah situ. Movi, आंना साख्रि जाबायना दाख्लि आदाया नोंसानाव थांनायावनो एपइन्टमेन्ट लेटारा फैदों। होमबा नों साख्रियाव थांदो ना? आंखौ मानो बेयाव नेबाय थादों? आंनि थाखाय नों गावनि लाइफखौ बरबाद खालामनाङा ना। नङा मावजि, नोंनिख्रुइ साख्रि देरसिन जानो हाया। बिदिबा नों आंखौ हाबा खालायदो। नाङा मावजि नाङा, नों हामग्रो। बाजै, नुवाखै? मावजिया दानो हाबा खालामनो होदों। नाङा आगै, नों हामग्रो। नों हामखांबानो नोंसोर सानैनि जुलिखौ जों खालामनानै होगोन। नाङा, आंखौ दानो हाबा खालायदो ना। बिदि नङा मावजि, नों हामग्रो। नों हामबानो जों हाबा खालामगोन मावजि। नाङा आगै, नों हामग्रो। आं थैनानै थाङोब्ला जों सानैजों बै दंफां सिङाव लोगो हमनाया, बे दंफां सिङावनो आंखौ नागिरबाय था। आं बेहायनो थागोन। नों थैया मावजि, नों थैया मावजि। आंखौ हाबा खालायदो ना। नों बिदि दाबुं नाङा मावजि। आं थानाय नंला खोमा। बाजै, आब' बिखौ आंखौ हाबा खालामनो थिनदो ना। आगै, नों हामबानो हाबा होगोन ना। मावजि, आंखौ हाबा खालायदो ना। मावजि, जस्रि, apa kalau mencikan na? Mauzi. Mauzi nang sikat na. Ang lugar apa kalaban? Mauzi.
मोगथां नै ओंखाम जाहैनोसै फै। आगै मोगथां नै ओइ मोगथां मोगथां ओंखाम जानोसैथ' मोगथां ओंखाम जानोसै फैदो फंबाय ओंखाम जानोसै फैदो ओंखाम जाहैसैलै फंबाय फैदो ओंखाम जाहैसै होनदों ओंखाम जाहैसै होनदों फैदो ओंखाम जाहैसै ओंखाम जाहैसै होनदों नों साला सासे सिख्लानि थाखाय फाग्ला जानो हायो नों नैबे बिदानि थाखाय मोजां जानो हाया नोंनिया नोंखौ नैसिनिफ्राय फेदेरनानै बिमाफोरनि अननाय होबाय नों अननाय होनायखौ एसेबो बुजिया नों गावनि मावजिनि थाखाय मा फाग्ला जानो हायो नैबे बिदानि थाखाय नोङो मोजां जानो हाया नोङो बिदानि अननाया अननाय नङा सासे सिख्लानि थाखायब्ला फाग्ला जानो हायो गावनि बिदानि थाखायबो मोजां जानो हाया बियो बाराबो होखारगोन दिलै आंनो बिदानि अननायखौ बुजिया बियो मावजि मावजि एन्जर एन्जर नों आंखौ मानो गारनानै थांखो मावजि नों आंखौ मानो गारनानै थांखो गाबबाय थायो एन्जर नों मानो बिदि गाबबाय थायो नों गाबबाय थायोबा आं थानो हानाय नङा आरो आं थानोबो हाखाया नों मानो आंनि थाखाय एसेबां दुखु जाबाय थायो आंथ' नोंनि खाथियावनो जेब्लायबो दंखायो आरो आं जेब्लायबो नोंनि खाथियावनो थाबाय थागोन नों मानो साख्रियाव थाङाखै नों मानो साख्रियाव थाङाखै थां सना नों साख्रियाव थांदो आं जेब्लाबो नोंनि खाथियावनो थाखागोन सना नों जेब्ला नागिरगोन अब्लानो आंखौ मोनगोन I love you सना मावजि ओइ मावजि बहा थांखो नोङो मावजि